खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ काजलगावआव दुलाराय आसाम ट्राइबेल आफादनि हेंथा सोमावसारदों। दुलाराय आसाम ट्राइबेल आफादआ आहम, मरान, मटक, चुटिया, राजबंशी, गरखा, साहा हारिसा आरो आदिबासिफोरनि रैखाथि होजानाय थाखोफोरखौ लाफानानै आसामनि तिराप ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलाव आसाम सोरखारनि फोसावथायनि बेरेखायै चिरां जिल्लानि काजलगावआव थानाय बेंटल गेटआव हेंथा दिन्थिफुङो। रिपर्टनि बायदियैब्ला चिरां जिल्ला ट्राइबेल गौथुमा आसाम सोरखारनि बिथोनलाइनि मोनसे कपि सावदों। पुलिसनि गनायथि गैयाजासे माहारियारि राजालामायाव हेंथा सोमावसारनायनि दायाव काजलगाव पुलिस थानानि पुलिसआ थानेश्वर बसुमतारी आरो चिरां जिल्ला ट्राइबेल आफादनि नेहाथारि सपन बसुमतारीखौ सोमावसारग्रा थावनिनिफ्राय हमनानै लाखियो। मख'नो गोनांदि 18 आगस्टखालि दुलाराय आसाम ट्राइबेल संघनि चिरां जिल्ला कमिटिनि सोद्रोमाफोरा गोजौ आसामनि तिराप ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलाव आसाम सोरखारा फोसावनाय बिथोनलाइनि मोनसे कपिखौ गोजौ थाखोआव गं 7 गोदान हारिसाफोरखौ रैखाथि थाखोआव सोसननानै सावदों। नैथि खौराङाव दङ हाग्रामाया बिटिसि सोरखार दागोना रोखा आरो बिपिएफआ मोन 20नि बांसिन मासि देरहागोन। बिपिएफनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारिया फोथायनाय दं दि फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बिथांनि दोलोआ बयनिख्रुइबो देरसिन दोलो जागोन। खौरां बिजोंनि सिगाङाव महिलारिया बुंदों दि बिपिएफआ मोन 20नि बांसिन मासि मोनगोन। बिथाङा बुंदों, जों उदाङै जुजिगासिनो आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव जों 20नि बांसिन मासि मोननो हागोन। बिटिसिआव बिपिएफआ आवगायगासिनो, बिजेपिआ नैथि थावनियाव आरो इउपिपिएलआ जोबथा मासियाव दं। इउपिपिएलआ आथिखालाव गोहोआव दंब्लाबो बिसोर बिटिसिनि थाखाय जेबो मावफुंनो हायाखै। जों सोरखार गायसनगोन। गुबैयै इउपिपिएलजों जायखिजाया जाथावना गोरोबथानि सानस्रिखौ नेवसिनानै बारग' बिटिसिनि दैदेनगिरिया गोख्रोङै बुंदों दि बिथांनि दोलोआ उदाङै सोरखार गायसननायाव आबुङै गोहो गोनां। बिपिएफ इउपिपिएल गोरोबथानि सायाव सावरायग्राफोरा गिबियाव बे बाथ्राखौ साननांगौ दि सोर बै साननायनि थाखाय वकालत खालामगासिनो दं। बिटिसिआव जाय दोलोआ सोरखार गायसनगोन बियो जौगानायखौ बांहोगोन। जुदि बिजेपिआ बेवहाय सोरखार दानायाव फेलें जायो, अब्ला बिसोरो माबोरै जौगानायनि सायाव सावरायनो हागोन। गोरोबथाखौ आलादा दोननानै जों उदाङै बांसिन अनजिमाखौ मोननो हागोन होनना बिथाङा बुंबावो। बे बिबुंथिखौ ओरैबायदि समाव खालामनाय जायो जेब्ला बिटिसिआव राजखान्थियारि गोहोआ सांग्रां नोजोरनि सिङाव दं, मानोना बिपिएफ, इउपिपिएल आरो बिजेपि गासैबो बिसायख'थिनि सिगां गोनांथार गौथुमाव मख'जाथाव नुजाथिनाय गायसननो नाजादों। थामथि खौराङाव दङ गामि जौगाखां आफादफोरनि सोमोन्दै हिमन्त बिश्व शर्मा। बे थिरांथाखौ फैगौ बिटिसि सोरखारा लागोन। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बुंदों दि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसिआव भिलेज काउन्सिल डेभेलपमेन्ट कमिटि भिसिडिसिफोरनि इयुनखौ फैबाय थानाय बिसायख'थिनि उनाव दानाय जागोन, खालि सोरखारजों थि खालामनाय जागोन। खौरांगिरिफोरनि सिगाङाव शर्माया बुंदों, भिसिडिसिखौ फोजोबनांगौ ना खालामा बेनि थिरांथाया बेवहाय सायख'जानाय सोरखारजोंल' जागोन। बिजेपिआ रावनिबो बेरेखा नङा। बिटिसिआव भिसिडिसिनि खामानिखौ लानानै राजखान्थियारि सावरायनाय समाव बिथांनि बिबुंथिफोर ओंखारदों। गिबि मन्थ्रिया गोख्रोङै बुंदों दि बिजेपिआ बिटिआरआव खौसेयै राजखान्थि आरो जौगाथायनि थाखाय बावसोमनाय। बेनि सिगाङाव 18 आगस्टखालि शर्माया बुंदों दि कंग्रेसआ सिगांनिफ्रायनो फैबाय थानाय बिसायख'थियाव गावनि जेननायखौ गनायना लाबाय। बिथांमोननि आफादगिरिया गावनो सिमान लादों दि कंग्रेसनि दैदेनगिरिफोरा बिजेपि आरो गुबुन दोलोफोरजों सोमोन्दोआव दं। बबेखानि रावबो कंग्रेसजों रायज्लायनाय नङा, बिथाङा बुंदों। गावनि राजखान्थियारि गोहोनि सायाव बोलो होनानै शर्माया बुंदों, आं थोंजोङै अमित शाहजों सोमोन्दो लाखिनो हायो। बिटिआरआव आं हाग्रामा आरो प्रमद सानैजोंबो खाथिनिफ्राय हेफाजाब होनो हायो। अब्ला आंखौ हेंथा होनायनि थांखिया मा?
बिथाङा बेखौबो बुंदों दि बेरेखा हान्जानि दैदेनगिरिफोराबो बिथांनि गोहोखौ सिनायो। मुंख'नानै बुङो, बिथाङा मानिना लायाखैमोन नामा दि बिसोरो बिसायख'थिनि सिगांनो जेनखाबायमोन? मानोना आंनाव मोनब्रै फन दं आरो आंनि फोनांजाबनायजों देरहानाया गोब्राब नङा। ब्रैथि खौराङाव दङ पर्बतझरायाव बिजेपिनि हाबनाय मेल। खृष्टान धोरोमनि गार' हारिनि 400निबो बांसिन हौवा-हिन्जावफोरा बाहागो लादों। बिजेपि दोलोआ पर्बतझरायाव जानो गोनां बड'लेण्ड गौथुमनि बिसायख'थियाव गोबां गोनांथि जानायखौ नुनो मोन्दों। बिजेपि दोलोआ पर्बतझरा काउन्सिल बियाबाव खृष्टान गार' हारिनि गोहोम गोनां गामि सृष्टिझरा गामियाव मोनसे जयनिं मेल खुंदों। क'क्राझार जिल्लानि पर्बतझरा बियाबनि सृष्टिझरा गामिनि गार' हारिनि फ्राय 400सो हौवा-हिन्जावफोरा नेमखान्थि बायदियै बिजेपिआव हाबदों। बे हाबनाय मेलाव पर्बतझरा बिधान सभा बियाबनि बिजेपिनि गागि दैदेनगिरिफोर, माहारियारि गौथुमनि सोद्रोमाफोर, आसाम सोरखारनि भैयाम जनजाति उन्नयन निगमनि लेङाइ आफादगिरि आरो पर्बतझरा काउन्सिल बियाबनि बिजेपि दोलोनि बिजाथि बनेन्द्र कुमार मुसाहारिजों लोगोसे पर्बतझरा मण्डल बिजेपिनि गोबां दैदेनगिरि आरो मावथिफोरा बाहागो लादोंमोन। गावनि बिबुंथिनि सोमोन्दै बनेन्द्र कुमार मुसाहारिया बिपिएफ आरो इउपिपिएल दोलोखौ सोंखारिनानै बुङो दि बे मोननै दोलोआ बड'लेण्डआव गोबाव सम सासन खालामदों नाथाय पर्बतझराखौ जौगाहोआखै। बिपिएफ दोलोनि पर्बतझरा बियाबनि काउन्सिलर मुनमुन ब्रह्मखौ सोंखारिनानै बुङो, मुनमुन ब्रह्मआ सृष्टिझरा ओनसोलाव जेबो जौगानाय मावाखै। बेनिखायनो सुबुंफोरा आंनि खाथियाव थांदों आरो गुबुन गुबुन जेंनाफोरनि बागै फोरमायदों। आं आंनि जथाय रांजों गिर्जानि न'आव लोंग्रा दैनि राहा खालामदों, लामा सनकस बायदि खालामदों। बेनिखायनो बे खेबाव सुबुंफोरा बिजेपिजों दं आरो मोसाहारिया दाबि खालामो दि पर्बतझरानिफ्राय बिजेपिनि देरहानाया रोखा। बाथि खौराङाव दङ केबिनेट जथुम। 18 बोसोर बैसोनि गोजौनि सुबुंफोरा आधार कार्डनि गोदान मोननाय नङा। बृहस्पतिबाराव कयनाधारानि 1 नं स्टेट गेस्ट हाउसआव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव मोनसे केबिनेट जथुम खुंफुंनाय जायो। बे जथुमाव गोबां गोनांथार थिरांथाफोर लानाय जादों। रायजोनि केबिनेटआ महाराजा प्रिटुनि सन्मानाव दिग्लि फुख्रिनि साखाथिनिफ्राय नुनमाथिसिम जिएनबि रडआव मोनब्रै लेननि फ्लाइअभारनि मुंखौ सोलायनानै महाराज प्रिटु फ्लाइअभार खालामनो गनायथि होदों। आसामनि केबिनेटआ गुवाहाटीआव आइआइएम गायसननायखौ फोसावनायनि थाखाय भारत सोरखार आरो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिखौ गोसो गोथारै साबायखर बावदों। बे आगाना ओनसोलाव गोजौ सोलोंथाइ आरो बिजिरसंनायखौ गोख्रों खालामनायनि अनगायैबो सा-सानजा भारतनि लाइमोनफोरनि थाखाय जौगानाय, गोदान दिहुनथाय आरो खाबुफोरनि गोदान लामाफोरबो बेखेवगोन। बे समावनो केबिनेटआ उरियाम घाटनि रेंमा रिजार्भ फरेस्ट ओनसोलाव होखारनाय हाबाफारिखौ जाफुंसार महरै मावफुंनो आरो हाखौ दखल खालामग्राफोरनिफ्राय उदां खालामनायनि थाखाय नागालेन्ड सोरखार आरो आसाम सोरखारनि आबहावा आरो अरन बिफानखौ साबायखर बावो। केबिनेटआ नागालेन्ड सोरखारजों जयै उरियाम घाटआव होखारजानाय ओनसोलफोराव बिफां गायनो थिरांथा लायो। 23 आगस्ट 2025 मायथाइनिफ्राय बागान फोसावनाया आबहावा आरो हाग्रा मन्थ्रि चन्द्र महन पाटवारीनि नुजाथिनायाव जयै जागायदों। बेराफारसेथिं जायखिजाया हाबफैग्रानि जाथावना थगायसुला आधार मुं थिसननायखौ होबथानो थाखाय आसाम हादोरसायाव 18 बोसोरनि गोजौनि नोगोरारिफोरनि आधार मुं थिसननायनि थाखाय सोदांनाय एसअपि स्टेन्डार्ड अपारेटिं प्रसिडिउर स्टेट गभर्नमेन्ट पर्टेलनि फोसावनाय मावफुंनो गनायथि होदों। बेखौ नोजोर होनो गोनां दि सिमा बारनानै रावबो हाबफैग्राया थगायनानै आधार मोननो हाया बेखौ रोखा खालामनो थाखाय एसअपिफोरनि गोनांथि दं। बेनि अनगायैबो रायजो केबिनेटआ रांखान्थियारि बोसोर 2025-26 नि सिङाव गनायथि होजानाय पिएमएवाई-जी नि सिङाव 3,14,773 मुलाम्फा मोनग्राफोरनो गनायथि लाइजामनि नेमखान्थि बायदियै राननो गनायथि होदों। रायजो केबिनेटआ गासै आसामाव 50 मिरुफोर आरो 500 स्पक मडेलफोरखौ मावफुंनो थाखाय समग्र शिक्षा एक्समजों लोगोसे मोनसे सोलो गोनां बाहागोआरि महरै नेल्क' लिमिटेड टाटा नेल्क'नि मुं सायख'नायखौ गनायथि होयो होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। अब्ला दिनैनि खौराङा बेखिनियावनो जोबबाय। गोजोन्थों।